नोंनि बै फाग्ला फोजोंसारा दाबो फाग्लायैनो दङ। आंनि फोजोंसार? मा बुंदों नोङो बेफोरखौ बिग्राय? मानो आंनि फोजोंसार होनना बुंनांगौ नोंलाय? सरि आं बुंफ्लांबाय। थेवब्लाबो मा एसेबां फाग्लालै बियो। दासिमबो नोंखौनो सानबाय थायो बियो, नोंखौनो नागारनो हायाखै। मोजांसो बुजायना बुंदोंमोन आं बेखौ। बैसो जाबाय हाबा खालामदो होननानै। जाहोन दङनो मायबा जाहोनाथ' गुबुन जाहोन गैया। नोंखौनो माने दाबो सानबाय थायो बियो। नोंखौ मोनबा दाबो लांगोन बियो। आरो बिखौ लोगो मोनगोन होननानैथ' आं सिमाङावबो सानाखैमोन। मानो लोगो मोनलाबायो बेफोर मानसिखौ? लोगो मोननाङा होनना सानबाबो मानो लोगो मोनखो आं बेखौ? आरो ओरैनो लोगो मोनबाबो जेबो नङा। माथो मानो होयो बियो? बोरैबा एदावना लानाय रखम खालामो माथो। मानसियानो क्रेक गोनांसो। माबायदि मानसि गोसोथोदोंमोन नोङो बिबारि? माबायदि मानसियानो? बिग्राय, आगोलो बेफोरबायदि नङामोन। जेब्ला फार्स्ट टाइम बियो आंखौ मोजां मोनदोंमोन, बिदि फाग्ला बायदि नङामोन। जुवा गेलेनासो बांसिन फाग्ला जादों बे मानसिया। अरे फैसानि थाखाय फाग्ला जायो जाबाय था। नोंनि थाखाय मानो फाग्ला बियो दासिमबो? आं बुंदोंआनो नों बिबारिखौ सानना जेबो लाब गैया। बियो गथ'नि बिमायानो जाबाय होननानै बुंबाय। बा मिनि गाग्लाब बा आंखौसो बुंबायलै कंग्रेचुलेसन। नोङो बिबारिनि गथ'नि बिफा जाबाय कंग्रेचुलेसन होननानै फाग्ला बायसो मिनि गाग्लाबसोबाय। क्रेक गोनांसो मानसियानो। बे फोजोंसारा मा मोनमारदों? मा दासिमबो आंखौ बावनो हामाराखै नामा बियो? बिबारि मालाबाथ' आं गिनायसो मोनो। नोंखौ मालाबा बोना लांजानो गियो आङो। हायालै आंखौ बिग्राय बियो लांनो। सहस मोनदों नामा बियो आंखौ? हाया बियो आंखौ। आरो आं मालाबाबो बेजों थाङा। नोंथ' थाङा। नोंखौ जुदि मालाबाफोर जबरदस्ति लाङोबा मा जागोन? बेखौसो गिनाय मोनो आं। मानसियानो क्रेक टाइपनि ना। आं नोंखौ हारसिं जिबनावबो आं नोंखौ हारसिं थांनो होलालै। बा जाबायसि बुंदों बियो। नोंखौ दाबो मोनबा लांगोन बियो। दिनै एसेबां बोसोर जाबाय बियो दाबो बावनो हायाखै। बावनो हानांगौना। आरे आगोल मोजां मोनदोंमोन आरो बेफोरखौनो साननानै मा दासिमबो खर'फोरखौ गाज्रि खालामना लायो बियो। आरो गाव गावनिनो गोरोन्थि। नोंखौ बोसोरसे गाहाम बेफोरबायदि खालामदों। ओमफ्राय दासो मानो नांगौ जाफिनदों फाग्लानो? आं जेबो बुंनो हालाय मानो बेफोरबायदि जादोंबा बे मानसिया। गोसो जाबा गारगोन, गोसो जाबा लागोन। माबायदि मानसि बेफोरो? आं बुंना दोनखाबाय दे बिबारि। नों भुलावबो हारसिं बरावबो थांनाङा। नोंखौ न'आवबो थांनो होला। आं दोनहैगोन लागै। आरो आंनो लायनो थांगोन। मानसिनि रुपखौ नुनानै गिखांनायसो मोनदोंलै आं। नङा क्रेक गोनां मानसिना। एकदम क्रेक गोनां मानसिफोरखौ गिनांगौ। दे नों बांद्राय गिद्रायदों बिग्राय। बियो लांनो हानायमोनबा आंखौ मालाबानो लांगौमोन। ओरैनो नोंखौ बियो दिन्थिदों आरो लेबेल दिन्थिदों। लेबेल नङा बिबारि। बियो क्रेक गोनां मा नोंखौ बावनो हामाराखै नुवाखै? जाहोन दङ होनदों बियो। आयु बिग्राय गथ'आ सिरि मोनगोन। नङा मानो बिदि बियो? आं गिनाय मोनोना बेखौ। दे जागोन दे उनाव रायज्लायगोन। नानिया उन्दुदों। रागा जोंदों आं मानसिखौ। दे थां दसे उन्दुथां नों। आंबो दसे उन्दुनि। बे फोजोंसार फाग्लाया मा मोनमारदों? मानो एदावना लाबाय थादों बियो? मा थारैनो बियो आंखौ दासिमबो नेबाय दङ नामा? आंखौ मोनगोन सानदों नामा बियो? आरो दाबो मानो हाबा खालामाखै? हिनजाव नायनांगौ, हाबा खालामनांगौ, मोजाङै संसार जानांगौ। आंखौनो मानो सानबाय थानांगौ जाखो दे? बै बोसोरसेया मा जादोंमोन बेहा? आंखौ गोसोखाङाखैमोन। फाग्ला मारलि बे फोजोंसारा। जुवा गेलेनानै फाग्ला जादों। बिनि खर'आ बेयावनो गाज्रि जाना दं। बै खेबसे आं लोगो मोननायावबो बियो मोजाङानो रायज्लायदों। औ आंखौ बेयासो साहा ना मायबा जानो लिंलायदोंमोन। नंमारगौ फाग्लाया। आंखौ दाबो बावनो हामाराखै खोमा। हिनजाव मोनबा बावगौमोन। मा बिमा बिफाया मा खालामबाय दङ? हाबा खालामना होनांगौ। हाबा खालामना होबा टेनसनफोरखौ बावगोन ना बियो। आंखौबो बावलांगोन। बा बोरमानि खि, मोसौनि खि। बिथिंजाय दोनदालबो होनो थां। गांसोबोसो मालाबा हानो होयो। माखौ मोसौ आदि लाबोदों, बोरमा आदि लाबोदों। मोसौ बोरमायानो गैयामोन। दा नै आरो आंनि खामानिफोरखौ बाराय होलायबाय। बेसेदि खस्थ' मोनदों आंसो मिथिगौ। साला आङो मादैमोननि न'आव थांनो नागिरबाय। मादैमोनाबो गैयाना। दा नै गोबोरखिफोरखौ गार आरो बोरमा खिफोरखौ सिबनानै गार'। ओमफ्राय दोनदाल हैनो थां। ओमफ्राय आरो सानजौफुबा दै दौनो थां, दोस्लायहै थां। बेसेदि खस्थ' गरम माखायाव आंखौ एसेबां खस्थ' होदों बाल। मावा होननाबो थानो हाया। जि बाथ्रा खोनासंहोयो। बे बिसिदाबो आंखौ लांनो नागिरबाय। हनै बिमाया बेमार जाना होनानै आंखौ दा नै लांथ'वा जालायबाय। नङा बेसे दिन बेफोरबायदि साजा मोनबावगोन आङो। आं हाला। बाल न'आव थांनो लुबैयो। थेवबाबो न'आव थांनो मोना। फुङावनो सिखारनांगौ बाल 5ता 5:30 6टासिम थानो सानो, नाथाय 6टासिमबो थानो होआ। नङाबा 9ता 10ताफोरसिम लागै उन्दुयोमोन। माने जमराजानिबो साजा नांलाया। ओरैबायदि साजा मोनदों आङो। बिसानि माने आमाइनि हिनजाव आंखौ ओरैबायदि साजा होदोंना, नायना लागोन आंबो। मा दिन जाखो दे बेयो आंनि। फुङावनो 5ता बाजियाव सिखारनानै
खामानि मावबाय था खामानि मावबाय था हाव मा गसंना थाबाय थाखो मा दासिमबो खिफोरा साफा जायाखै हा मा दासिमबो गोबोर गाराखै बोरमा खिबो सुबाखै दहायनिफ्रायनो मा गसंना थाबाय थाखो माला मावनो नागिरदों खामानिफोरखौ हा थाबैनो मावनो हाया नामा मावगोन र' आनै मावगोन आं मानसिसो मिसिं नङा मा मिसिं नङा मानसिसोहाय दहायनिफ्रायनो गसंबाय थादों गोबोरखिबो गाराखै बोरमा खिबो गाराखै बिथिंजाय ओंखाम संनो दङ ओंख्रि संनो दङ माला ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों र' आनै र' सिबगोन र' गारगोन र' गरम मोनसोदों आं माखौ बेरे फुंजा एसेबां गरम मोनदों माखौ मोनदों आरो नोंनिया दिनै सिखारनायाबो एसे लेट जादों 4:30 मानि जादों माथो दाथ' नै 6:30 बाजियानो जाबाय दासिमबो खि गाराखै भगबान दासो सिथ्ला लामा सिबखांबाय ओमफ्राय खिफोरखौ माला गारनो नागिरदों माला ओंखाम संनो नागिरदों मा एसेबां बादुलिबा जायाहाय जाया एसेबां खामानि मावनायनि उनावबो आंखौ मानो बिदि बुंबाय थायो नोङो आनै आंहा मेंनाय गैया नामा माथो एसेबां खामानि मावोहाय एसेबां मेङो माथो एसेबां खामानि मावखो दा दिनै नोङो मेंनो आरो एसेबां खामानि मावनो बादोंबालाय मानोथ' दंबाय थायो जोंहानियाव थां आं माबा बाधा होदों नामा बुंनायखाय गाज्रि मोनदों नामा गाज्रि मोनना लाब गैयाहाय आंलाय नंगौखौसो बुंदों एसेबां जुदि खामानि मावनो बायोबालाय थां सोरथ' थाबाय थानो होदों नोंखौबा हरै नागानायाव गैया आं उफाय गैयियावसो नोंसोरनि न'आव दंबाय थायो आनै न'आवबो आंखौ आदाया होखारहरदों मिथिबाय ओजों मादै लाहानाव थाहैनोबो मादै मोना गैला फिसाजोनि न'आवसो थाहैयो गुवाहाटियाव बेनि थाखायसो उफाय गैयिनि आं नोंनि न'आव थानांगौ जादों नङाबाथ' मालाबानो थांगौमोन बिथिंजाय आखायाव थाइसेबो फैसा गैया बयफ्रेन्डआ फैसा हरोबाबो बेखिनिखौ माबा माबि बायनायावनो जोबो नाथाय आंनो दा रुम भारा थाहैनो फैसा नांगौमोन अबाव मोननो बे बिसि बिमायाबो मानो लोमजाना होनांगौ दासो माबा बिमानियाबो बेमार जानायानो हामला नङाबा आंखौ लांगौमोन ना फन हरनि र' बाल बिजितखौ थाबैनो लांहोना बुंनि आं रावबो एसेबां खस्थ' जानानै थानो हायालै एसेबां खास्ति जम राजानिबो खास्ति नाङा नायबाय था नों आनै जेब्ला आं बिजितजों थांगोन ना नोंसाखौ खिन्थु धंस' खालामनोसो थांगोन आं हेलौ सिखारबाय नोङो बिसिनायावनो दङ सिखारथ'वाखै आंखौ माला लांनो नागिरदों नोङो लाबोगोन र' सना मास मोनसे बा मोननैसोनि उनाव आइनियाबो लोमजानायानो मोजां जायाखैना लोमजानाया माने आइया प्रेसारसो जादोंना माने हामनायाव एसे टाइम नांगोन आइया हामबा लाबोगोन दे आइनियाथ' खमसे खम मास मोनसे बा मोननैनि उनावसो हामगोन आं थानो बाबाय बिजित बेयाव मानो नोंखौ सोरबाफोर रायदों नामा सना औ रायदों खामानिखौनो मावनो होबाय थायो आंखौ आं बाबाय नोंहा खामानिखौथ' मावनो हागौ थेवब्लाबो फारसेनिफ्रायनो मावनो हायाना होमबा नों न'आव मानो थाङा बिजलि न'आव थां नोंसायाथ' नोंखौ एसेबां खामानि मावनो होनाय नङाना बिमाया एसेबाबो बेलेग जायो नों मानोथ' नोंसा मालायनाव दंबाय थायो माने आमायाबो आरो बेमारि ना आनैयाबो बेमारि बिनिखायनो थायो आरो बिसोर आरो माबा आंखौ खामानिखौनो थिनबाय थायो बिसोरखौ अननानै दंबाय थायो आङो माने आं दा न'आव थांबाबो ना बिसोर आंखौ लिंहरफिनगोन बेनिखायनो आङो बुङो दा जुदि आङो नोंजों थांबाथाय हाबा जाखांनायनि उनाव बिसोर आंखौ लिंनो साहस मोननाय नङाना बेनिखायनो आंखौ थाबैनो लांदो सना लाबोगोन र' सना आं नोंखौ एसेबां खस्थ' जाहोबाय थानो गोसो गैया नोङो जेनथेन मेगन मिसिना थाथ' मास मोनसे बा मोननै आइनि लोमजानाया होमबाना हामगोन आइनि लोमजानाय हामनायखौनो आं नेबाय दङ र' माला हामगोन आरो मास मोनसे मोननै थाबावनांगोन आं बिराद खस्थ' मोनबाय बेमाराबो हामनो रोंलाना बिसिनियाबो नङाबा आं थांगौमोन न'आव नङा रायनाङा आंखौ रायबाय थानाङा आरो फुङावनो मानोथ' एसेबां फुङावनो सिखारनांगौ दे लासैबाबोथ' खामानिफोरखौ मावलांजोबनो हायोना बिसोर आरो माबा खेस एकदम बखिबाय थायो थेवब्लाबो आङो बिसोरखौ अननानै दंबाय थायो मिथिगौना नङाबा आं मालाबा न'आव थांगौमोन थांलै नङाबा बाराद्राय अनबाय थानाङा नोंखौ जुदि रायबाय थायोबा मानोथ' थाबाय दङ थां बोरैबाबो मोनखाङोना आरो बेमारि गोजा मानोथ' रायबाय थायो दे आंनि सनाखौ थै औलै एबारनिफ्राय बिसोरखौ जेबो अनला आङो नोंजों थांखांनायनि उनाव आं बिसोरखौ नायनोबो फैला नों खायसे दंबाय थायो मिथिगौना गुबुनफोर बायसिबा मालाबानो थांगौमोन बिसोरखौ अननानै नोङो दंबाय थायो ओंखाम ओंख्रि संना होयो खामानि मावना होयो नोंखौलाय मानो खेस रायबाय थायो बिसोरो मा बिसोरनिया मेलेम गैया नामा जाय मानसिया एसेबां हेल्प खालामगासिनो बेखौनो बिसोरो एसेबां बिदि रायो मा मेलेमनि मानसि बिसोरलाय औलै माथो बुंबावनो आरो दा नोंसानि लोमजानाया माला हामगोन आं थांथारगौमोन हामगोन र' हामगोन नों टेनसन लानाङा
नायगासिनो र' मोजाङैनो आइखौबो जोंबो जोंहानि रुवाथिफोराबो बिराद जोथोन लाखायो आइखौ दे नोंसाइखौ थाबैनो हामनो होदो आंबो थांसै दे मास मोनसेनि उनाव लाबोथारगोन दे नों टेनसन लानाङा हामबाबो हामाबाबो लाबोनोसै दे माबा गोबाल'सो मोनदों आं मा सानानै गोबाल' मोनखो आं दिनै माथो जेबोबो जायाखैमोन मानो एसेबां गोबाल' मोनखो आं दिनै गेस्टिकसो जाखो ना मासो जाखो दिहुननांगोन आं गोबारैखौ नङाबा एकदम बोरैबा मोनबाय थागोन दासो एसे मोजां मोनबाय आयौ न'आवनो गोबाफ्लांबायहाय आंबो दा साफा खालामनांसिगोन मा जादों नोङो गोबादों ना मायो मोनफैबाय नोङो औ गोबादों आङो मा जाना लादोंमोन नोङो मानो गोबाखो जेबो जायाखै आङो जेबोखौनो जायाखै ओंखामल'सो जादोंमोन मानोबा गोबाखो ना गेस्टिकसो जादोंबा आरो मा जानानै गेस्टिक जाखो जेबोखौनो जायाखै आङो बेनोथ' मानो गोबाखो नोङो मायबाफोर गाज्रि बुस्थु मोनजाफ्लाङाखैथ' मोनजायाखै अनसुमा ना आङो प्रेगनेन्ट जाबाय प्रेगनेन्ट औथ' नों प्रेगनेन्टआनो जामारबाय खोमा बेनिखायनो गोबादों नोंथ' जेबोबो जायाखैमोन न' ओहो प्रेगनेन्ट जाबासो बिदि गोबानो ओंखारोनो होमबालाय प्रेगनेन्टआनो जामारबाय खोमा नोङो औ जामारबाय खोमा अनसुमा जुदि आं प्रेगनेन्ट जामारदोंबा आं जोबोद खुसि मोनगोन आङो होनबाबो नोंनि गथ'नि बिमा जानो बेसेबा लुबैना दंखायोमोन औ आंबोथ' बेसेबा बिफा जानो लुबैना दंखायो नों जुदि प्रेगनेन्ट जामारनायबा मोजां जागौमोनलै हे इसोर नों जेन प्रेगनेन्ट जामारदों दे आं बेसेबा खुसि मोनगोन नों प्रेगनेन्ट जाबा जुदि नों प्रेगनेन्ट मारबा आं थारैनो बिफा जामारसिगोन आरो नोङो बिमा औ आरो रामसिं बोराया बिबौ जासिगोन औ गांजेमा गोसोम रानि औ बियो बिबौ जासिगोन दासो समायदों दासो बेफोरखौसो जानो समायो न' औ गाबोन डक्टरनाव थांगोन दे टेस्ट नायनो औ आंबोथ' बेखौनो सानदों अनसुमा गाबोन डक्टरनाव थांथारनांगोन जुदि डक्टरा थारैनो नों प्रेगनेन्ट होनना बुंबा आयु आं खुसिखौनो लाख'नो हानाय नङा नै दाबोसो आं प्रेगनेन्ट नंगौना नङा मोनथिया थेवब्लाबो ओरैबायदि खुसि मोनदों आं दा सानना लानानैनो नों प्रेगनेन्टआनो मार खोमा दे नङाबा नों मानोथ' गोबानो ओंखारगौमोन नोंथ' बिदि सानसेबो गोबानो ओंखारामोन आरो नोंथ' गेस्टिक जानो गोनां जेबो जायाखैबो जायाखैथ' अनसुमा जायाखै आङो ओंखामल'सो जादोंमोन आंथ' ओंख्रि भाजाफोराबो थाव खम होनासो एवो आङो जेबो मस्ला मस्लिबो होआ औ थारैनो नोङो प्रेगनेन्ट जामारबाय दे रामसिं आमाया थारैनो बिबौ जासिगोन ना औ नोंसा आयाबो बिबै जासिगोन आरो जोंहा आयाबो आरो नोंसा बुरैया बे बुरैथारा बिमायं जासिगोन औ आबैयाना बिमायं जासिगोन बियासो जियानो जाया मानो आंहा रामसिंखौसो बिबौ खालामनो गोसो जोंनि गथ'नि औ बेलाय बिबौआनो जाखागोन आंनि बिमाय नालाय बेनिख्रुइ आरो माथो खुसि दंबावो अनसुमा नों आं बिमा बिफा जासिगोन रामसिंआ बिबौ जासिगोन आइया बिबै जासिगोन नोंसा आइया बिबै जासिगोन आरो आबैया बिमायं जासिगोन बेनिख्रुइ आरो मा खुसि दंबावो गाबोन थांमारगोन दे औ थांगोन दे थारैनो जुदि आंखौ गाबोन डक्टरा प्रेगनेन्ट होनो ना रामसिंनो खबर होगोन आं मानो खबर होआ जानो एसेबां खुसिखौ जोंफोर लाख'नो हानाय नङाना बेनि थाखायनो रामसिं मोननोबो रानना होनांगोन खुसिखौ दे जिरायथ' दे खैनायालाय माथो खालामदों खैनाया दङ र' एकदम लाहार फाहार खालामगासिनो माने साहा फुदुंगासिनोमोन दे साहाया उनावबाबो जागोन दे उनाव लोंगोन आंहा खैनाखौसो नायनो लुबैसोबायहाय लिंहरदो खैनाया एसबा ओमफ्राय आदा बेनोबा औ बेनो माने आङो आदाखौ नुफेराखैमोन ना आइखौसो नुफेरदोंमोन औ आंबो खेबसे नुनाय गोसोआव दङ थाङाना नोंसोरो आरो अबाव बिदिनो थांनाय जायानो दे आइ सम मोनबा थांबानो जाबाय मालाबा दे जागोन दे आइ थांगोन मालाबा सम मोनबा खैनाया ओमफ्राय नोंनि मा जायो खैनायालाय जोंहानि मादैनि फिसाजो जायो आइ ए दे आरो लिंहरदो खैनाया नायनो लुबैबाय आंहाबो बिहामजो जागोनखौ र' लिंहरनि र' दाउब'स्रि दाउब'स्रि ओजों फैलाय नै बेनो खैनाया
हाबाब बे बोरायानो बर नामा? बे बोरायानो आंखौ नायनो फैदों नामा? मा नाम होनना बुंदोंमोनलायो? खिन्थादो। आंनि नामा दाउब'स्रि। आंनि नामा रामसिं। दे जोंबो बारा गोबाव खालामबाय थाया बिहामजो नांगौ जाथारदों बेनिखायनो दिनै जुदि थाङोबा दिनैनो लांफागौमोन। दा खैनायासो दिनै थांगोन ना थाङाबा थांबाथ' मोजाङानो देनाय। मा बुङो नानि दिनैनो थांगोन ना? दिनै दायो खबर हरगोन दे दा आं जेबो बुंनो हाथ'वा। आयौ हाबाब आंनो नांथाराहाय बोराय मांग्रांग्रां। आं सानदोंमोन एसेल' बैसो जानाय माथो बोरायद्राय। आइमोना न'आव दङबा आइमोना मोनथिगौ ना? औ मोनथिगौ। दे होमबा दायो आइमोनजों मोजाङै रायज्लायबानो जाबाय ओमफ्राय जोंनो खबर होबानो जाबाय। जोंलाय दिनै हरोबा दिनैनो लांगौमोन आरो। नाङा दे माने दा आङो खबर हरगोन दे दिनै रायज्लायग्रोना लानि। आइ आफामोनजों मोजाङै रायज्लायनानै खबर हरगोन दे। दे जायो दे बिदिबाबो। ओमफ्राय ओरैनो नानिनि बैसोआ बेसेसो जाखो? आंनिया 35। 35बा जेबो नङा दे बुजिनो हानाय जाबाय। आयै आं खिन्थु फसायदों बे सिख्लाखौ। आंखौबो फसायखादों बियो दहायनिफ्रायनो नायबाय दङ। दे आब' नोङो बिसोरजों रायज्लायबाय था आङो साहा फुदुंहैनि र'। दे होमबा नोंथांमोना जिरायथ'नाय आङो साहा फुदुंना लाबोनि र'। दे नुबाय खैनाखौ? औ नुबाय दे फसायदों आंहा। दा सासेयासो बोरै नुखोबा? मोजाङानो। बेनिख्रुइलाय आरो माखौथ' साबसिन नांबावगौ मोजाङानो माथो। औ आइ मोजाङानो मानसिया खामानिफोरबो मावो आरो मानसिया न'आवनो थाबाय थायो बरावबो थांथिरा गोसथोनायबो गैया बेनिया आगोलनिफ्रायनो। ए बिदिबाथ' मोजाङानो देनाय बिदिखौसो नांगौ। आंथ' दिनैनो लांनो गोसोथार। दा गावगाया बिमा बिफाजों रायज्लायबावोबा रायज्लायथों दे आरो। औ आइ दा दिनै नांथ'ला दे लांथ'नांला गाबोन समफोर लांनो हागोन। दा दिनै मोजाङै रायज्लायग्रोना लाथों। दे दायो खबर होबानो जाबाय नोंहा। दायो खबर हरगोन दे आङो माला हरो माला हरा। देनाय जिरायथ'नाय नोंसोरो आङो थांना फैनि र' बेजों दसे साहा फुदुंनायाव। दे आं हले जानो गोनां बिहामजोखौ फसायदों दे। आंबो फसायदों दे। आदालाय बोरै नुखो? मोजाङानो दहायनो बुंखाबाय माथो मोजाङानो नुदों होननानै। दा थांबाथाय लांफानो हागौमोन थाङानो मालाय बिमा बिफाजों रायज्लायग्रोगोननो। दे जेबो नङा दे गाबोन नङाबा समफोर लांफैबानो जाबाय। जागोन समफोरबाबो गाबोनबाबो। आब' मा एसेबां बोरायथार बरालाय? बोराय? बांद्राय बोराय नङा माथो। औ बैसो जाबाय थेवब्लाबो बांद्राय बोराय नङाथ'। आं फसायाखैलै आब' इसेबो आं इसेबो फसायाखै। मा बुंदों नोङो बेफोरखौ दाउब'स्रि? औ आब' आं इसेबो फसायाखै एथ' बोरायजों सोरबा हाबा जायो नामा? दाउब'स्रि बोराय जाखो मा जाखो बिराद मालदार बिसा मोनथिगोन ना मोनथिया? आरो रावबो गैया बिमा फिसा सानैल'। बिनानाव बिब'फोराबो हाबा जाजोब्बाय। थेवब्लाबो आं हाबा जायालै। आरो जोंहा आइ आफायाबो फसायनाय नङा बेखौ हाजार धोनियानो जाया मानो बोरायद्राय। बिदिसो होनबा दाउब'स्रि नोङो थाङा होनबा? ओहो आब' थाङा आङो। एथ' बोराय मानसिफोरजों आं हाबा जानो हायालै। नोंखौ लांगोन होननानै खथ' सानबाय दङ बिसोरो। दा आङो मा होनना बुंगोन देनाय? बिसोरथ' गाज्रि मोनगोनलै दा नों थाङा होनबाथाय। नोंखौ लांगोन होननानै बेसेबा आसा खालामगासिनो। आसा खालामबा मा जानो आब' आंदि फसायनायानो थायाखै। नायनो फैबानो दि थांनांगौ बे नङाना। फसायनाय फसायिफोरनिबो खोथा थायो। आरो एथ' बोराय होननानै सानाखैमोन आङो। 40 बा 41 42 बेफोरबायदि सानदोंमोन आङो। नाथाय बे बोरायाथ' 50निबो बारलायलांबायलै खानायानो मोनजोब्बाय। एथ' बोराय हाबा जानानै बैसोआनो गैला बिनिया। दायो फन खालामनानै बुंहरबानो जाबाय आंखौ फसायाखै होननानै। नों गाज्रि मोनजानो गिदों नामा? नोंनि जेबो दाय गैया दे नोंखौलाय मानो गाज्रि मोननो आंखौसो गाज्रि मोनगोन आं फसायाखै। थेवब्लाबो ना आं नोंखौ थांगोन होननानै बुंखादोंमोन ना। आरो आं नोंखौ मैया बुंखादोंआनो माथो बैसो जाबाय होननानै। मैयालाय मानोथ' जेबो बुङाखैमोन बिदि होनना मोनथिबा आं नोंखौ नायनो फैनोनो होआमोन ना। आब' औ नों बैसो जादों होननानै बुंदों नाथाय एसेबांबोथ' बोराय होननानै बुङाखैना। आं नों बैसो जाबाय होनना बुंनायाव आं सानदोंमोन 40 बा 40नि एसे बारबाय होननानै सानदोंमोन। नाथाय बिदि एथ' 50 बोसोरनि बारनाय होननानै आं मोनथियामोन ना। मोनथिनायमोनबा आं डाइरेक्ट माना खालामगौमोन। सोर बुंखो दे 50 बोसोरनि बारबाय होननानै? आयौ मानो बाराखै बियो 60 बोसोरसोआनो जाबाय खोमा 60 जायाबाबो बिदिनो 55सो जाबाय खोमा। नाङाहाय आब' आं एसेबां बोराय मानसिजों हाबा जाया।
40 बा 41 42 बिदिबाबो जानो हायो थेवब्लाबो एथ' बोरायद्रायखौ नाङा आंनो आरो जोंहा आइ आफायाबो हरखानाय नङा एथ' बोरायजों खथक धोनि मालाय बिल्डिं न' दङ कररपति आजादि मोनजालांबाय थागोन ओहो नाङा आंनो एथ' बोराय नाङालै आब' सरि मा होमबा दाउब'स्रि नों थांमारला होमबा आयु आं मा होननानै बुंगोन दा गाज्रि मोनगोन गाज्रि मोननायखौलाय मानो सानदों आब' आरो नोंखौलाय मानो गाज्रि मोननो दे आं दहायनो बुंबाय माथो नायनो फैबानोदि डाइरेक्ट हरखानाय बिदि नङाना फसन जायैनिबो खोथा दङ फसन जानायनिबो खोथा दङ औ नायनोलाय फैखायो दे नायनो फैदों जेबो नङा आंबो जेबो मोनाखै दा आंहा फसन जायाखै नालाय फसन जायाखै होनना बुंबाय आरो दायो फन खालामनानै डाइरेक्ट बुंहरनोसै फसायाखै होननानै बास मा जाबावनो आं सानदोंमोन नों थांगोन होननानै थाङालै आब' एथ' बोरायजों थाङा आङो दे थेवब्लाबो फैथारबाय जाहाथे साहाखौ फुदुंना होनोसै आङो लांनाबो हैगोन नाथाय दायो फन खालामना बुंहर दे आब' फसायाखै होननानै डाइरेक्ट दे जागोन दे जागोन बिसोरथ' नोंखौ जोबोद फसायखादोंलै दाउब'स्रि दिनैनो लांनो ओंखारदों नुवाखै बिसोरल' फसायबा मा जानो आंबोथ' फसायनांगोन ना आब' बोरायनायाथ' माथो महरानो गैला लथायजोब्बाय हाबा जायाबाबो जासै आरो बियो मानोथ' हाबा जाबावनांगौ एथ' बोरायबाय